नार्जारी मेडामखौबो जोंनि गेजेराव सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि बे हाबाफारियाव बरायनानै आरो दिनैनि बे हाबाफारियाव जोंहा थिखानाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि गाहाय आलासि बिथाङा माखासे जाहोननि थाखाय सफैनो हायाखिसै अब्लाबो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादों। IPFLनि गाहाय नेहाथारि मानाव गेदेर मुस्रि राजु कुमार नार्जारी सारखौ जोंनि गेजेराव सिनायथिनो थाखाय आङो खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों बरायनानै लाबाय। बेवहाय जों हाबाफारियाव जों आलासि महरै बाहागो लाफैनो हादों मुस्रि कृपेश दैमारि आफादगिरि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों बाहागो लाफैनो हादों खाम्फा बसुमतारी गाहाय नेहाथारि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय। मोगथां बसुमतारी बुंथिगिरि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद सोमावसार बसुमतारी क'क्राझार जिल्ला पाब्लिक रिलेसन सेक्रेटारि महिम ब्रह्म अरांगिरि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेवहाय जों आलासि हिसाबै बाहागो लानो हादों IPFLनि रांगिरि मानाव गेदेर मुस्रि थपन लाहारी सारखौबो जोंनि गेजेराव सिनायथि लाखिनो थाखाय आं खावलायदों। क'क्राझार जिल्ला बर' साहित्य सभानि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि बिजल कुमार बसुमतारी साराबो जों बेवहाय बाहागो लाफैनो हादों। सारखौ आङो गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। बेवहाय एबा जोंनि हाबाफारियाव आरो आलासि हिसाबै बाहागो लानो हादों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो नेहाथारि रक्सनाथ नार्जारी बिथांखौबो सिनायथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय आरो जों आलासि महरै बाहागो लाफानो हादों सासे समाज सिबियारि मुस्रि मनज नार्जारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय। क'क्राझार जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुर्सिमा राजस्रि बसुमतारी मेडामखौबो आङो सिनायथि लाखिनो खावलायबाय आरो क'क्राझार जिल्ला बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि फोसावनाया भुल जादों आरो बेवहाय आलासि महरै जोङो मोननो हादों मुस्रि बारलांफा नार्जारी आफादगिरि BCCR बिथांखौबो खामानि मोनसे निमाहा बिदों आलासिनि फैनाया आगा फाजा जानायखाय जायखौ होदों बेखौ प्रग्रामखौ सालायनो थाखाय बेखौ लादोंमोन नालाय होजोबगोन आरो बेवहाय आलासि हिसाबै जों सफैनो हादों क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि मुस्रि प्रेमजित नार्जारी साराबो जोंजों दंफैयो दा बिथांखौ आं आलासि महरै सिनायथि होनो थाखाय खावलायबाय आरो आफादनिफ्राय गांसे एबा जोंनि बे हाबाफारियाव बरायनानै लाबाय। रामफलबिल न'खरा बर' आइजो अनसाय आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रिमा फोरमायथि बसुमतारी बिथांखौबो आङो सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय। आरो बेवहाय जों माखासे बायदि आलासि महरै बाहागो लाफैनो हादों आसाम रायजोआव बिमुं मोननाय जोंनि बर'नि सासे बारग' फुटबलार मुस्रि मिन्टु बसुमतारी सारखौबो सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों जोंनि बे हाबाफारियाव बरायनानै लाबाय।
आरो बेवहाय बाहागो लानो हादों सेंट्रेल UPPLनि फार्मार सेल सेक्रेटारि निपरन्जन बसुमतारी बिथांखौबो गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय अशोक गयारि कोअर्डिनेटर PNRD डिपार्टमेन्ट सैत्र बसुमतारी चेयारमेन लेन्ड एडभाइजारि बर्ड बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय जोंनि गेजेराव गोबां आलासि महरै जोंनि बेवहाय बाहागो लाफैनो हादों दा आङो समनि आंखालाव गासैबो आलासिखौ सिनायथि होनो हानाय नंला बेनि थाखाय आङो निमाहा बिनानै आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों जोंनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गाहाय आलासि गासै आलासि मानगोनां बिथांमोननिसिम गाव गावनि सिनायथि होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बे सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जोंनि राजसानि गाहाय नेहाथारि बिलिफां बसुमतारी बिथांनिसिमबो रोजा रोजा साबायखर बावनायखौ जासिदों आं निमाहा बिदों जोङो हाबाफारिखौ आवगायनो थाखाय आलासि सिनायथि होनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जादों दा उननि समाव जोङो सिनायथि होफिनगोन दान्दिसे उनाव जों सिनायथि होनाय हाबाफारिखौ लाफिनगोन दा जोंनि थिखानाय हाबाफारि बायदियै मोनसे मोसानानै दिन्थिफुंनाय आरो बे दिन्थिफुंनायखौ खालामगोन UN एकाडेमि रामफलबिलनि फरायसुलि बिनानावमोन बिथांमोनहा मोनसे मेथाइनि गेजेरजों मोसानानै दिन्थिनो थाखाय फिल्डनि सिङाव अलरेडि हाबलांबाय बिथांमोनहा बिथांमोनानो जाबाय UN एकाडेमि रामफलबिलनि फरायसुलिफोर जोबोद मोजां मोनसे मोसानानै दिन्थिनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों फिल्डनि सिङाव जों हाबाफारिखौ एसे थाब थाब बारनांगोन